बियो जाहैबाय आं गिबियावनो खिन्थानो लुबैयो बियो जोंनि सेथि रंजालि माने फोरबो रंजालि माने बैसागु फोरबो खुंफुंनाय बियो दा बेखौ जोङो रंजालि बैसागु खुंफुंनाय होनबा नोंथांमोना मिथिखागौ जों बयबो मिथिखागौ मानो होनोब्ला रंजालि बैसागु खुंनायजों लोगोसे जोङो जेन'बा जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय माखासे नंगौना नङा फरायनायनि सोमोन्दै जानाय थानायनि सोमोन्दै रंजानायनि सोमोन्दै खननाय मोसानायनि सोमोन्दै जाहाथे जोङो माने समाजखौ बेजोंनो लोगोसे मोजां माने गोजौ दैदेनलांनो हायो थिखांलांनो हायो जौगाखांलांनो हायो बिनि सोमोन्दै जों दिनै जोंनि फाथाखाथा गेलेग्रा फोथारावहाय दिनै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जाबाय आरो जोंहा दा खुंजानाय हिसाबै जोङो हाबाफारिया जाहैबाय जोंहा खालि हानजा मोसानाय बादायलायनायल' फुंबिलि समनिफ्राय दासिम फुंबिलि समनिफ्राय जोङो गिबियाव जोङो मा होनो फिरफिला उरायहोनाय फिरफिलाया जाहैबाय जोंनि हारिमु आफादनि मोनसेया जाहैबाय जोंनि गोजोन खौसेथिनि आरो बेनिफ्राय जोङो गेजेर खन्द'आव लादों गेवलां मेल साब्रैसो आलासिनि बिबुंथि आरो बेजों लोगोसे दा जोंनि सोलिबाय थानाय मोसानाय बादायलायनाय आलासिया जाहैबाय जोंना गिबि आलासि गाहाय आलासियानो जाहैबाय जोंनि बिटिसिनि जयेन्ट सेक्रेटारि कालचार डिपार्टमेन्टनि मानगोनां रिजेन ब्रह्म बेजों लोगोसे जोंनि बर' साहित्य सभा डिस्ट्रिक्टनिफ्राय प्रेसिडेन्ट बिनिफ्राय प्राइमारिनिफ्रायबो प्रेसिडेन्ट आरो बेजों लोगोसे जोंनि ब्रैथि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बेजों लोगोसे गामिनि गाहाय गोराफोर रायजो राजाफोरनि बेखौनो मेसेज हरनो सानो मा बे हाबाफारिजों जाहाथे जोंनि माखासे फैनो गोनां दानि इयुन जोलै सेंग्रा सिख्ला बिसोरखौ जों जाहाथे गोजों लामाजों माने दैदेनलांनो हायो मानो होनोब्ला जों थासारि नुनो मोनो जोंनि समाजाव जोबोद गेना गिंथि सोलिगासिनो दं जानाय लोंनाय सोबखोमानाय बेफोरखौ जों बेफोरनि गेजेरजोंनो बेबायदि खुंनायनि गेजेरजोंनो जोङो फोसाबलांनो हागोनखौ आसा थादों मिजिं खालामदों बिनि थाखायनो जोङो जोंनि फ्राय माने बैसागु खुंनायानो बिनि फारसेनो खुंनाय जायो आरो जाहाथे जों समाजखौ फोसाबलांनो हायो जोंना बेनो सेथि खुंगा खुंलांबाय थागोन जों बोसोर मोनफ्रोमबो जेसेबांखिनि जों थांनानै थागोन एसेबांखिनि जों बैसागु फोरबो खुंगोन बेजों लोगोसे हारिमुखौ जों गोजौआव दैखांनो नाजालांगोन दङ जागासिनो दङ दा खालि हानजानिल' बेयाव गासै मोन 8 बा मोन 9 हानजा दं बेखौ आं मिथिगौ